जोंनो मा नांगौ जोंनो खौसेथि अनज्लायनाय आङो गोसोआव दं दाबे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फंसे बाथ्रा बुंनाय तामुलपुराव जेब्लानाखि हाई सेकेन्डारि फिल्डनि बेबायदि मोनसे गेवलां फोथाराव मोनसे मिटिं जादोंमोन बे समाव बे बुंदों जेब्ला बर'फ्रा सेपारेट स्टेट मोनगोन आलादा हादर मोनगोन बे समाव बर'फ्रा आलो गोजोन खामिगोन आरो बर'फ्रा गोजौ थाखोआव जोङो दावगालांगोन आरो बर' न'खर साफ्रोमबो थांनानै थानायनि राहा लामाखौ होगोन होननानै मोनगोन होननानै बे बुंनाय बाथ्राया दिनै बहा थांखो बे गिदिर आंनि गोसोआव अरायसम गाबखाङो बे सोंलुआ आंनाव फैयो दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा मा अबस्थाजों दैदेन जाखो सोरजोंबा बायजाबाय नामा सोरजोंबा खबजायाव जोबनानै दोनजोब्बाय नामा दा बेनिखायनो जोंनि एथ'बांनाखि थै बोहैनाय बे बहा थांखो जोंनि भारत हादरनि इतिहासखौ जों नायब्ला नुनो हायो जोङो साखाथि फाखाथि गोबां हादरफ्रा आलादा हादर मोनदों अरुणाचल बे हादर मोनदों थै थोबसेबो बोहैयाखै मेघालया जि समावनाखि शिलंआ आसामनि राजधानीमोन कैपिटलमोन बे समाव आङो स्टुडेन्ट मेघालया सेपारेट स्टेट मोनदों 1971 आव बे समाव आङो स्कुलाव फरायोमोन दिनै आङो बुंनो हागौ बे मेघालयाबो जाथि मोनथामजों खौसेथि जानानै दाबिनाय हादर खासिया जैन्तिया आरो गार' आङो बुंनो हागौ बिसोरनि गेजेराव थै थोबथिं गासिबो बोहैयाखै बिसोर आलादा हादर मोनबाय दिनै जोंनि बर'फ्रा बेसेबांनाखि थै बोहैखो बेसेबांनाखि जोङो सैनांखो दिनै बिनि फिथाइखौ जोङो मा मोनखो बिनि फिथाइखौ जोङो दिनैसिम जेबायदि लाबालाब जोङो मोननांगौमोन जि फिथाइखौ जोङो मोननांगौमोन दिनै जोङो बेखौहाय मोननो हायाखै बेनिखायनो जोङो मिथिनो हागौ जे 1960 मायथाइ आरो 1930 मायथाइयाव जेब्लानाखि गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जायनाखि जोंनि बर'फोरनि ससियेल आरो धर्मनि रिफर्मेशन गुस्लायनायखौ लाबोनो हास्थायनाय बे मानसिया मा खालामदों साइमन कमिसननो मोनसे पलिटिकेल सेटआप पलिटिकेल दैदेनजानाय मोनसे नांगौ होननानै जेब्ला बे साइमन कमिसननि सिगाङाव बेखौ बे लाइजामखौ होदोंमोन दिनै बे लाइजामा मा नेवसि जादों बे ग्रहण खालामजायाखै आरो बेनिफ्राय जोङो बुंनो हायो जे 1994 आरो 75 मायथाइयाव जेब्लानाखि जोङो रमान स्क्रिप्टनि थाखाय आन्दोलन खालामदोंमोन आरो जेब्लानाखि खेलमाथि होननाय सनितपुर डिस्ट्रिक्टआव मोनसे आफाद जादोंमोन 15th एनुअल कनफारेन्स बेवहाय सानथामनि हाबाफारियाव मार्चनि 15 तारिख 1974 मायथाइयाव जोङो सिद्धान्त लानानै रमान स्क्रिप्टनि आन्दोलन खालामदोंमोन नाथाय बिनि बिपरीत जोङो मा मोनखो जोङो जेबो लाबालाब मोनाखिसै जि जिनिसनि थाखाय जोङो थै बोहैयाखैमोन जि जिनिसफोरनि थाखाय जोङो न'खरफ्रा सिलिंखार जायाखैमोन दिनै जोङो बेखौ नाजावबाय बे जोंनि थाखाय दुखुनि बाथ्रा दिनै जोङो बर' हिसाबै जोङो बेखौहाय साननानै नायनांगौ आरो बिनिफ्राय बेवहाय जोंहा मानगोनां सनाराम बागलारिया बेखौ होनलांबाय जे 1900 मायथाइनि जोङो 93 मायथाइयावहाय 17 डिसेम्बराव जोङो बड'लेण्ड एकर्ड जोङो साइन खालामनानै जोङो BSc खौ जोङो मोनबाय आंहा गिदिर प्रश्नआ बेनो जोंनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा बे BSc नि थाखाय थैदोंमोन नामा बे BSc नि थाखाय थैदोंमोन नामा नङा आंनि गोसोआ दासिमबो मानिया आं व्यक्तिगत हिसाबै मानिया जोङो थै बोहैदोंमोन आङो मोनसे उदाहरन होनो हास्थायो आं भुक्तभोगि आंनि न'खराव फिफा फिसाजा साब्रै नष्ट सिथार जाजोबदों बिसोरो बे बड'लेण्ड आन्दोलननि थाखाय आरो आंनि बिबथै
बे बदलाव आन्दोलननि थाखायनो बियो रुंसारि जानांदों जिउ होदों बेनिखायनो दिनै आङो बुङो दाथि आङो बुङो दे BSc मोननायावबो आंहा सन्तुष्ट नङा मानि थाखाय जेब्लासिमहालागै जोङो सेपारेट बड'लेण्ड मोनागौ मानि आंनि जिउआव गोजोननाया अरायबो सफैनाय नङा जेरै जों आसखान्दा जोंनि बर'फोरनि हास्थायनाय हामलायनाया आसखान्दा आरो बिनिफ्राय नैथि एकर्ड जादों बे जाबाय 2003आवहाय 10 फेब्रुवारियाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बेसोरजों जादों बे मोनसे हाथियार दैग्रा हानजाजोंसो जादों नाथाय जों सिभिलियन्सफोरजों जायाखै हाथियार दैग्रा हानजाजोंसो बे मोनसे BTC एकर्डआ जादों बेबो आसखान्दा आरो थामथि एकर्डआ जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बे जाबाय 27 जानुवारि 2020आवहाय बे जानानै थांबाय दिनै जोंनि बर'फ्रा मानि थाखाय गावनि जिउखौ बावसोमामोन दिनै जोंनि बर' माहारिया माखौ हामलायनानै दिनै रुंसारि जानानै थाङामोन दिनै जोंनि बर' माहारिया मा गिदिर मोनसे सिमांखौ नुनानै जोङो दावगादोंमोन नाथाय जोंनि सिमांफ्रा दिनै जाफुङाखिसै मोनसेबो जाफुङाखिसै मानि थाखाय आरो बिनिफ्राय फैलायबाय फैयै 2011आव जोंहा मोनसे अर्गानाइजेसन जालायबाय BNC बर' नेशनेल कनफारेन्स आरो बे बर' नेशनेल कनफारेन्सआव जोंहा 29टा संगठन दंमोन आंनि मिन्थिनायाव आंनि नुनायाव खुनु मोनसे संघ जातिहा 29टा गाहाम संगठन गैया आङो नागालेण्डआव बहुत बोसोर आङो थाबोदों आङो मिज'रामाव दङमोन आङो साउथ इण्डियायाव दङमोन आङो झारखन्डआव दङमोन नाथाय बिसोरनियाव आङो नुबाय बिसोरना बेबायदि गोबां संगठनफोर गैया जेब्लानाखि 2011आव बे BNCआ गठन जायो बेवहाय आङो सोर संगठनफ्रा दङमोन आङो बेखौहाय नोंथांमोननि सिगाङाव आङो फरायथिनानै होनो हास्थायो सेथियाव दङ जाबाय पलिटिकेल पार्टी हिसाबै बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट नैथियाव दङ जाबाय बर' साहित्य सभा थामथियाव दङ जाबाय अल बड' वुमेन वेलफेयार फेडारेसन आरो बिनियाव दङ जाबाय बर' वुमेन जास्टिस फराम बिनि उनाव दङ जाबाय दुलाराय बर' समाज बिनि उनाव दङ जाबाय दुलाराय बर' हारिमु आफाद बिनि उनाव दङ जाबाय बर' राइटार्स एकाडेमि अल बड' एमप्लयिज फेडारेसन अल बड' प्राइमारि टिचार्स एसोसिएशन दुलाराय बाथौ गौतम सुदु ब्रह्म धर्म परिचालना समिति नेशनल बर' क्रिस्टियान काउन्सिल बर' पिपल्स कमिटि फर पीस एंड इनिशिएटिभ XBLT वेलफेयर सोसाइटी सरेंडर NDF वेलफेयर एसोसिएशन अल BTAD आबादारि आफाद अल बड' नेशनल लेभेल वेलफेयर सोसाइटी वेस्ट बेंगल बड' जनमुक्ति मोर्चा बर' बारा दल गलपारा कसारी समाज कार्बी आंलं Tiwa Autonomous Council Bodo Welfare Committee Morigaon All BTAD Gaumura Afat Mesh Kosari Youth Association Nagaland United Bodo People Organization Lokhimpur Al Dhemaji Bodo Artists Association Boko Anchalik Bodo Jatiya Porishad Kamrup All Bodo Postgraduate Youth Federation West Bengal People Forum are all Assam Tribal Sangha दिनै जोंहा बे बुरजा 29टा संगठनफ्रा जेब्लानाखि 2011आवहाय BNCनि बेनारनि सिङाव खौसेथि जादोंमोन बे समाव आसामाव मा जादोंमोन थर मावदोंमोन आरो आंबो सासे BNCनि नेशनेल बर' क्रिस्टियान काउन्सिलनिफ्राय सेन्ट्रेल कमिटिनि मेम्बार जानानै आङो सानदोंमोन এইবার जोंनि बर'फोरनि सिमाङा जाफुंसिगोन होननानै नाथाय दुखुनि खोथा जोंनि बर'आ इसेयावनो खिफां खालायलायनानै दिनै मोनसे अर्गानाइजेसन ओंखारलांबाय गाबोन मोनसे ओंखारलांबाय थामथियाव ओंखारलांबाय ओंखारै शून्य जाहैबाय बेनो नामा जोंनि बर' जातिनि आखला
बेनि नामा जोंनि आखुथाया अन्नानै गाज्रि दामान रायजो राजाफोर आं मोनसे खोथा बुंनो हास्थायदों आङो ख्रिस्टियान जानायखाय आङो बेखौ बुंनो हास्थायदों बे जाबाय नोङो गावनि खाथिनि मानसिखौ गावखौ बायदि अन होनदों आङो आंनि बर' बिमा बिफा बिदा फंबायखौ जुदि आङो अननो रोङाब्ला बे मा जाति सिबिनाय जाखो आंनि बर' जातिया सिखावानो जाथों मार्डारानो जाथों दाखारानो जाथों अब्लाबो बे आंनि बर' होननानै जोङो बजबनानै लानो थाखाय जोंहा बोलो गैया आङो मिज'रामाव दंखाय आङो उदाहरन हिसाबै आङो मिज' जातिनि थाखाय आङो मोनसे उदाहरन लाबोनो हास्थायदों बिसोरो मिज'फ्रा हाजारखि दुस्थआनो जाथों हाजारखि सिखावानो खावथों बिसोरो मालाबाबो गुबुन जातिफोरनि सिगाङाव गावनि जातिनि सायाव मालाबाबो गाज्रिखौ बुङा सिखावब्लाबो बुंगोन मोजां दाखुबाबो बुंगोन मोजां लांसुनियाब्लाबो बेखौ बुंगोन मोजां नाथाय जोंनि बर'फोरनाव बे आखल आखुथाया गैया जोङो थावसो फुननानै होदेरो सोरबा जुदि सिखाव होननानै मिथिब्ला सोरबाफोर नायगिरफैबा हनै बेनो होननानैसो जोंहा आसि दिन्थियो बेनिखायनो दिनै बे अल बड' एक्स भलेन्टियार फर्स अर्गानाइजेशना दिनै जि खौसेथिनि आगानखौ लाबाय बे खौसेथिनि आगान सुरनायाव अराय सम निस्थार गोसो लानानै जोङो आगान सुरलांगोन जोङो आगान सुरलांनांगोन आरो बे आगान सुरोबासो जोंनि जातिनि बर' माहारिनि गांनाय उखैनाय जोंनि सिमाङा जाफुंगोन नोङो सिमांल' नुनायजों जाया नाथाय जोंनि आखल आखुथायफोरजों जोंनि मावनाय होननायफोरजों जोङो दिन्थिलांनांगोन जोङो अनज्लायनो सोलोंनि जोङो हेफाजाब होज्लायनो सोलोंनि आंहा मोनसे गिदिर सोंलु दंबावो जे बर'फ्रा मानो जोङो माब्लाबाबो खौसेथि जानो हाया खारना मा बे सोंलुनि सोंनायनि फिनखौ आङो दिनैसिम मोननो हायाखै नाथाय आं गावखौनो सन्थुष्ट जा इसोरानो जोंखौ बिदिनो दाखादों नामा इसोरानो बेबायदि सोरजिखादों नामा अबंलावरियानो जोंखौ बेबायदि सोरजिखादों नामा आनान गसायानो जोंखौ बेबायदि सोरजिखादों नामा होननानै आङो सम साननानैल' थानानै आङो गावखौ सन्थुष्ट खालामबाय दा बेनिखायनो आङो बारा गोलाव बुंनो आङो बेखौनो बुंनो हास्थायो जे दिनैनि आथिखालनि दिना जोङो गावखौ दांनायनानै नायनि आङो बर'थारब्ला आंनि जातिखौ आं बेसेबां अननो हाखो आंनि जातिनि खौसेथिनि थाखाय आङो मा अबदान होनो हाखो दिनै जोंनि बे अल बर' एक्स भलेन्टियार फर्सआ जि आगानखौ सुरबाय बे आगान सुरनायाव दान्दिसेनि थाखायल' नङा दसेनि थाखायल' नङा दिनै आङो मिथिगौ बेयाव जेसेबांनाखि एक्स भलेन्टियार